Oh, why? Oh. Kau खालामबाय नामा? Oh, खालामबाय दे. जों जोबथेसालिनिफ्राय जानानै बर' रायजो राजा बा गासै जोंनि आसाम हादरनि बयनोबो जों जोबथेसालियाव थानाय एनडेबि सोद्रोमा जानानै बयनोबो मेरि क्रिसमासनि मुङाव बयनोबो गोजोननाय हरबाय आरोना। Okay. लोगोसे जोङो 8 बोसोराव गोबां दुखु जारलायाव थानांनानै आरो जोंखौहाय बे दुखु जारलायाव थानाय समावहाय जोंखौ अनसायफैनाय जोंखौहाय एसे एनैब्लाबो मदद होफैनाय जेसेबांनाखि जोंनि दुखुखौ नुनानै जोंनोहाय मदद होफैबाय जोंनो जानो लोंनो होफैबाय गाननो जोमनो होफैबाय बिथांमोन बयनोबो जोंनि गोसो गोरबोनिफ्रायबो साबायखर हरबाय आरो जोंथ' साबायखरल' होनो हायो जाहैबाय दा बिसोरनो इसोरानो उननि समावहाय आशीर्बाद बांसिन होगोन आरो जोबनाय समावबो बिसोरना मोजां जागोन मानो होनोब्ला जोबथेसालियाव थानायफोरनो दिनैहाय अनसुंथाइ होनाया बिसोरना फैमाल जानाय नङा मेथ्यु 25-35 निफ्राय लानानै 40 सिमाव लिरनाय बायदिब्ला दुखुआव थानाय सुबुंफोरनो बा जोबथेसालियाव थानाय सुबुंफोरनो बा माबा दुखुआव गोग्लैनाय सुबुंफोरनो मदद होनाया ओरैनो फैमाल जानाय नङा इसोरानो बिथांमोननो मदद होगोन बा इसोरानो बिथांमोननो बोर होफिनगोन बे आरो ओमफ्राय दा खबरा माबोरै दं सिङावहाय दाख्लैथ' क्रिसमासनि मुङावहाय जा बोथिसे हैनो हाबाय जोंबो गोजोननाय मोनदों नोंसोरखौ लोगो मोननानै मोजाङै मोजां जानानै थांबाय दा प्रग्रामाथ' जोङो दिनैहाय खालामदोंमोन बाहाय माने मेरि क्रिसमास माने एडभान्स जोङो प्रि क्रिसमास हिसाबै दिनैहाय जोङो बोरमा माथाम बुथारबाय बै नोंथांमोन होफैनायखौ ओमफ्राय अनिल बिथांमोन होफैनायखौ बेखौहाय जोङो बुथारनानै फैदों बोरमाखौ ओमफ्राय दा बिसोरो मोजाङैनो संनानै मोजाङै जालायगासिनो दं आरो आरो जोङो दा बे कर्टनिफ्राय थांनानै जोङो जोबथेसालि सिङाव सहैनाय लोगो लोगो जोंनि थाखाय रेडि जानानै दं आरो ओमफ्राय जोङो ओरैनो माखासे अथ'रिटिनि माखासे सारमोनखौबो जों इनभाइट खालामदों ओमफ्राय लोगोसे जोंनि माखासे गुबुन आफादनि कमरेडफोरखौबो जों माबा इनभाइट खालामदों आरो दा मोजाङैनो मोजां जागोन बा मोजाङै मोजां जालायगोन बिसोरो आसा खालामो ओमफ्राय जोंबो बिराद गोजोननाय मोनदों लोगोसे फैगोन डिसेम्बरावबो जोंहा मोनसे गिदिर माने पार्टि दंबावो 25 डिसेम्बराव आरो बेयावबो माखासे जोंनि जोंखौ अनसुला बिथांमोना जोंनो कन्ट्रिबिउसन खालामदों बिथांमोननोबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर हरबावबाय आरो ओमफ्राय जोङो क्रिसमासखौबो मोजाङै मोजां खुंनो आखायाव लादों जोबथेसालि सिङावब्लाबो दे आरो फंबाय दे गासैबो इसोरनि इस्सा ओरैनो ज' मिलायलायनानैहाय खुंबानो जाबाय ने दे दे बिदिबा दे थेंक इउ